इसोर सिबिनायनि मुङै जाहाथे गाज्रि सोरखि खेला जौ जुवा गाज्रि आबहावाखौ जाहाथे लाबोआ। फुजाथिलियाव जौ फाननाय बियो टटेलि बन्द जानांगोन। फुजानि नामाव जुदि गोथार बे फोरबो समावनो जुदि जोङो गाज्रि बेसादखौ बाहायोब्ला मा जानो हाथावगौ। सोरखि खेलाजों लोगोसे जायखिजाया खेला बे फैसानि खेला बेवहाय टटेलि बन्द जानांगोन। इसोर सिबिनायनि मुङै जाहाथे गाज्रि सोरखि खेला जौ जुवा गाज्रि आबहावाखौ जाहाथे लाबोआ बिनि थाखाय जोंनि बिजनि दख'नानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो समाजारि आफाद लोगोसे धोरोमारि आफाद गासैबो जों खौसे जानानै बेखौ होबथानो सिगांदों। सिगांनि बोसोरफ्रावबो जोङो होबथाबोगासिनो दङमोन। फैबाय थानाय फोरबोआव जाहाथे बे गाज्रि बेसादखौ बाहायलाया बिनि थाखाय जों नोंथांनि मोननिसिम गुरै खावलायनाय थाबाय। मेलाया मोनसे रंजानाय फोरबो। फुजानि नामाव जुदि गोथार बे फोरबो समावनो जुदि जोङो गाज्रि बेसादखौ बाहायोब्ला मा जानो हाथावगौ, मा बिजाथाय जागौ बेखौ साफ्रोमबोआनो एसेबाबो साननो गोरोंफ्रा मिथियो। जाय गोथार इसोरखौ सिबिनाय समाव जों जुदि गाज्रि जिरादखौ जुदि बाहायोब्ला जौ जुवा सोरखि खेला बेफोरखौ जुदि बाहायोबा जोंहा फुजाखौ इसोरखौ सिबिनायनि हेंथायै जोङो आगान सुरनाय बायदि जायो। मानो होनब्ला बे गोथार इसोर सिबिनायाव गाज्रि जिरादखौ जों बाहायनाया साफ्रोमबो सुबुंनि बियो गाज्रि बिजाथाय होनजायो आरोखि, गाज्रि आबहावा सोमजियो। बेनि थाखायनो जों मोनफ्रोमबो आफादफोरा बेखौ गोख्रोङै होबथानो थाखाय राहा लानाय जादों। बुंनो थाङोब्ला जोंनि लाइमोनफोरा जिबायदि बे समाव जोङो नुगासिनो दङ जे बिसोर गोरलैयै मोननाय बेसादखौ बिसोरो गोरलैयै बजबनानै रंजा बाजा खालामनो मोजां मोनो। दिनै नोंथांमोनाबो नुगासिनो दङ दिनै लाइमोनफोरा रंजा बाजायाव थानानै गावखौ गफबनानै थानो मोजां मोनो, जाला लोंला थानो मोजां मोनो, निसा बेसादनि सायाव गोजावनानै थानो लुबैयो। अब्ला जोंनि समाजा मा जागोन? जोंनि बर' समाजा फारसेथिं ओरैनोबाबो जोंहा रांखान्थि बिथिङावबो जोबोर गाहायाव दङ। जोङो जौगानो हायाखै रांखान्थि बिथिङाव। जोङो दिनै मेला खुंदोंबा गुबुन हारिफोरनि मेला खुंनायाव जोङो लोब लोब थाङो। बहाय सोरहा लाब जायो? बुंनो थाङोब्ला बहाय गुबुन हारिफोरनिसो दखान थायो, जोंनि बर'फोरनि दखान थाया। बहाय जोंनि लाइमोनफोरा थांनानै गोबां रंजा बाजायै थानानै गोबां थाखा फैसा गारो। फारसेथिं बिनि अनगायैबो निसा बेसादखौ बाहायनानै बिसोरो गाज्रि समाजनि हेंथा हाबाखौबो मावनो बिसोर फावसाया। जायनि जाहोनाव जोंनि लाइमोनफोरा गाज्रि लामाजों आगान सुरनानै गावनि जा मावनांगौ हाबाफारि बिसोरखौ बावलांनानै गाज्रि हाबाफारि फारसे दोरोदलांनो नागिरनायखौ जों नुगासिनो दङ। बिजनिनि माहारियारि आफाद आरो धोरोमारि आफाद जथायै खौरांगिरि मेल लानाय जादों आरो बे खौरांगिरि मेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय आरो साबायखर बावबाय खौरांगिरि मेलाव नुजाथिफैनायनि थाखाय। दिनै जोङो बिजनिनि माहारि आफाद, बर' थुनलाइ आफाद, एबसु आइजो अनसाय आफादजों लोगोसे गासै माहारि आफाद, धोरोमारि आफाद जथायै जोङो सावरायनानै बे खौरांगिरि मेलखौ लानाय जादों। फैबाय थानाय जि फुजा मेला बिनि सायाव जोङो आफादफ्रा थांनाय गोलाव समनिफ्रायनो नोजोर होबाय थानाय जादों। खारन जोङो फुजानि मुङै मेला खुंनानै गोबां समाज बेरेखा हाबा बेफोर जागासिनो दङ। दा जोङो धोरोमनि बेरेखि नङा, फुजानि बेरेखि नङा, नाथाय फुजानि मुङाव मेला खुंनानै जि समाज बेरेखा हाबाफोर सोलिबाय थायो बेखौ जोङो गोख्रोङै नोजोर होदों आरो थांनाय समाव जोङो बेखौ होबथाबोनाय जादों। जोङो नुयो बर'फोरनि मेलाया सोरखि खेला नङाबा मेला जाया, दखान फिसा फिसायाव जौ फाननो मोनाबा मेला जाया। थांनाय समाव जोङो गोबां बिनि थासारिबो जुजिनो गोनां जादों। गोबां फुजा कमिटिया जोंजों चेलेन्ज खालामनानै बैफोर खामानिखौ होनो थाखाय नाजाबोनाय जादों। नाथाय जों बेखौ पुलिस प्रसासननि गेजेरजों आरो जों आफादफोरनि नाजानायाव जोङो होबथाबोनाय जादों। आरो देग्लायबो जोङो बेखौनो
मोनफ्रोमबो फुजा कमिटि आरो मोनफ्रोमबो मेला कमिटिनिसिम दिनैनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायहरदों जाहाथे जोंनाव बेबायदि समाज बेरेखा हाबाया जाया आरो फुजानि मुङै गोलाव सान मेला खुंनायखौ जाहाथे बन्द' खालामगोन मोनफ्रोमबो फुजा कमिटिया खारन दिनैनि जुगजों जोंनि फरायसाफोरखौ लांनो थाखाय बेफोरखौ जोङो बन्द' खालामोबा आरोबाव साबसिन जायो खारन जेसेबां फुजानि मुङै मेला फाथिनानै होगोन एसेबांनो जोंनि लाइमोनफ्रा बेवहाय रंजानो बाजानो खाबु मोनगोन आरो बयबो हयथ' सानदों गोरों गोराफ्रा सानदों समाजनि साननो गोरोंफ्रा सानदों दिनैनि लाइमोनफ्रा खालि प्लेटफर्मल' नांगौ रंजा बाजानि प्लेटफर्म नांगौ बहा फांसन दं बहा मेला दं जेराव बेफोरबायदि रंजा बाजा जायो बेवहायनो लोब लोब सेंग्रा सिख्ला गोदान जोलै लाइमोनफोर थाङो आरो बेबायदि थासारियाव जोङो जुदि मेलाखौ गोबाव सान खुंनानै बा मेला खुंनानै जुदि बिसोरनो रंजानायनि स्कप होबाय थायोबा जोंनि इयुना खोमसि जाहैगोन जोंनि फरायसाफोरनि इयुना खोमसि जागोन दा बेखायनो जोङो खावलायदों जोङो जि मेला खुंनाय बेखौ हायोबा बन्द' खालामनांगौ आरो जुदि खुङोबाबो गुसुं सम सानथाम सानब्रैनि गेजेराव बेखौ फोजोबनाय जाहाथे खालामो जोङो बेखौ खावलायहरदों आरो जोङो मेलासालियाव नुयो फुजा मेला बेरायनो थाङो लामा लामा बेवहाय गोबां थासारि जायो दिनैहाय मेला बेरायनो थाङो दिनै जौ नङाबा जोङो निसा बेसाद लायाबा मेलायाव बेरायनो हाया जोंनि लाइमोनफ्रा जोङो गुबुनखौ नुयो स्टेन्डार्डै खोब मोजाङै मेलाखौ रंजा बाजायै बेरायो नाथाय जोंनिया समाज बेरेखा हाबा फारसेसो थाङो दा बेखायनो जोङो खावलायबाय मेला जि खुंनाय बेखौ बन्द' खालामोबा आरो साबसिन जागोन बेखायनो मोनफ्रोमबो फुजा कमिटिफोरखौ बेखौनो खावलायदों आरो जोङो सोरखि खेलाखौथ' बन्द' खालामखानांगोनानो सोरखि खेला बन्द' जानांगोन मेलासालिनि फिसा फिसा दखानाव जौ फाननानै लाइमोनफोरखौ लोंहोनानै निसा सोबहोनाय बेखौ बन्द' खालामनांगोन जाहाथे बिनि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा बेंगुरा जाया फैबाय थानाय समफोराव जोङो आनजाद फैगासिनो दङ सेमेस्टार आनजाद जागोन बिनिफ्राय फैगोन 9 अक्ट'बरनिफ्राय स्क्रिन टेस्ट जागोन चिरां जिल्लायाव बे थांनाय बोसोरावबो जादों जाय स्क्रिन टेस्टआव फेल जायोबानो मेट्रिक आनजाद होनो मोना बिनिफ्राय जोङो बिफाननिफ्राय खोनादों फैगोन नभेम्बर 11 थारिखनिफ्राय फ्रि टेस्ट जागोन बेवहायबो आनजाद उथ्रिनांगोन मेट्रिक आनजादनि थाखाय दा बेखायनो जाहाथे जोंनि फरायसाफ्रा जोङो फरायनायावल' गोसो होयो जोङो जुदि जोङो साननो गोनां समाजनि साननो गोरों बैसोगोराफ्रा जुदि मेला खुंनानै बेबायदि उन्दै गथ'फोरनो रंजा बाजानि प्लेटफर्म खालामना होबाय थायोबा बिसोर गोनो गोथो जागोन आन्दायगोन जों मेला बेरायनो ना लेखा फरायनो दा बेखायनो जों साननांगोन मेला कमिटिफ्राव दङ गोबां साननो हानायफोर बैसोगोरा मानसिफोर सिगांनि थासारिजों दानि थासारिजों बेखौ साननानै नायनांगोन मेला कमिटिफ्रा दिनै बेखायनो जोङो दिनैनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायबाय मोनफ्रोमबो मेला कमिटिया जाहाथे गोलाव सान लाया आरो बेवहाय समाज बेरेखा हाबा जानो थाखाय खामानि जानो थाखाय जाहाथे बेवहाय खाबु होआ आङो बेखिनिखौनो खावलायबाय नोंथांमोननि गेजेरजों आरो जोङो फैबाय थानाय समाव जि जोंनि हारिनि थासारि बेखौ बयबो साननांगोन बेवहाय जों आफादफोरनिल' बिबान नङा समाज फोसाबनाया साहित्य सभानि एबसुनि आबोबनि फोरोंगिरि आफादनि बा बबेबा धोरोमारि आफादनिल' नङा बेवहाय समाजनि बयबो गासैबो थाखोनि समाजनि साननो गोरोंफ्रा बेवहाय बिबान लानांगोन समाज फोसाबनायाव बेवहाय आफादनोल' नाथ्रोदनानै दोनबा जानाय नङा दा बेखायनो जोङो बै समाजखौ गोग्गो खालामनो थाखायबा मोनफ्रोमबो मेला कमिटिफ्राबो साननांगोन साफ्रोमबो रायजो राजाया साननांगोन सानसुमैफ्रा साननांगोन जाहाथे जोङो जोंनि लाइमोनफोरखौ बै रंजा बाजानिफ्राय बोखारनानै लाबोनानै जोङो दिनैनि गियान बुथुमनाय खामानियाव बिसोरखौ मुखुब जाहोनो हायो लेखा सोलोंनायाव मुखुब जाहोनो हायो होमबासो जों गोग्गो बर' समाज जोङो दानो हागोन आरो बेखायनो जोङो बै मेलाफोरखौ जोङो बन्द' खालामथारनांगोन इयुननि समाव जोङो बर'फ्रा मालायनिखौ थाब लानो मोजां मोनो गावनियानो दङ धोरोमा नाथाय गासिबो गुबुन हारि सिबिग्रा फुजाफोरखौ बर' मानसिफ्रा खुंजोबो दा महालयनिफ्राय लानानै गासैबो बर'फ्रा खुंजोबो दा जोङो गुबुन हारिफ्रा मालाय गुबुन हारिनि मेलाफ्रा गोबां साखोन सिखोनै जायो मोजां जायो बेवहाय जौ फाना बेवहाय सोरखि खेला जाया नाथाय बर'निया गासैबो जेसेबां समाजनि गाज्रि बेयो मेलाथिलियाव जानो नागिरो जोङो जौ फानो बेवहाय सोरखि खेला होनो नागिरो बिनि अनगायैबो सोरखि खेलाखौ बन्द' खालामनायखाय आरो गोदान रोखोमनि खेला बानायना होनो नागिरो दा बेखायनो दिनैनि मेलनि गेजेरजों खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायबाय बेवहाय फुजाथिलियाव जौ फाननाय बियो टटेलि बन्द' जानांगोन सोरखि खेलाजों लोगोसे जायखिजाया खेला
बे फैसानि खेला बेवहाय टटेलि बन्द जानांगोन। गुबुन गुबुन खौरां बिजोंनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरनिसिम जोङो बेवहाय बिनि हालामनि गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय मोनसे खौरां मेल हांख्रायनायनि बे रादाबखौ गोसो गोरबोनिफ्राय जासिहरबाय। दिनै बे खौरां मेलखौ लेंथुमनायनि गुदि जाहोनानो जादों दा फुजा बोथोरनि सम फैबाय। बे फुजा बोथोराव जोंनि गोबां मानसिया गोबां रोखोमै नांजाफायो, इनभल्भ जायो आरो बेजों लोगोसे जोंहा सोलिबोबाय थानाय माखासे जेंनाफोर, समाजनि जेंनाफोर दङ। जों बेफोरखौ नोजोर होनानै बे माहारियारि आफादफ्रा बेफोरनि सोमोन्दै बुंनांगौ बाथ्रा दङ। बेफोरखौ बुंनो थाखाय जोङो दिनै बेवहाय ज' जादों। बे बुंनांगौ बाथ्राया बेनो, दा फुजा बोथोर फैबाय। बे फुजा बोथोराव जोङो नोजोराव गोलैबोबाय थादों थांखांनाय समफ्राव जे जोङो जोंनि नोजोराव गोलैनाय बाथ्राफ्रा जाहैबाय माखासे फुजा कमिटिफ्रा फुजानि नामाव बिदिनो जौ जुवा, सोरखि गेलेनाय बा बिदि समाज बेरेखा हाबाजों इनभल्भ जानानै रां खामायनायनि बाथ्राखौ सानो। गासैबो नङाब्लाबो माखासे फुजा कमिटिफ्रा बेबादि हाबाफारिखौ लाबोनायखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय बियो जोंनि थाखाय साबजाथाव एबा गनायथाव हाबा नङा। बे फुजा होनोब्ला जों मोनसे गोथार हाबा, बियो मोनसे पबित्र खामानि। बेयो मोदाय दावदायखौ सिबिनाय, इसोरखौ सिबिनाय, इसोरनिफ्राय माबा मोनसे अननाय मोननो थाखाय जोङो बे फुजाखौ होयो। माबा मोनसे हेफाजाब मोननो थाखाय बे फुजाखौ होयो। बेयो मोनसे गोथार खामानि। नाथाय मोनफा मोननै फुजा कमिटिफ्रा, गासिबो नङाब्लाबो माखासे फुजा कमिटिफ्रा बे फुजानि मुङाव, फुजा बोथोराव, फुजानि मुङाव बे फुजाखौ जोङो सानसे साननैजोंनो फोजोबनो हायोब्लाबो बेखौ गोबां सान लाखिनानै आरो बेवहाय सोरखि खेला, जुवा गेलेनाय, ताश गेलेनाय, जौ फाननाय बेबायदि हाबाफारि लानानै रां खामायनो नागिरनायखौ जोङो जोंनि नोजोराव गोलैबोबाय थादों। दा बेयो जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, बा बियो जोंनि समाजनि थाखाय गनायथाव नङा। दा नैबे समा आरो जोंनि गेजेराव फैबावगासिनो फरिखानि सम बा आनजादनि सम। बे आनजादनि समाव जोंनि गथ' गथायफ्रा फरायनायाव मुखुब जानांगौ। नाथाय जा जोङो नुनो मोनदों, जोंनि गथ' गथायफोरनि गेजेराव जोंनि जि आबहावा, बे आबहावाखौ गुबुंले खालामनो थांनायाव जोंनि गथ' गथायफ्राबो गुबुंले आबहावायाव गोजोमफानांगौ जायो। दा बिथांमोना फरायनो नागारै, स्कुल कलेजाव थांनो नागारै बेफोरबायदि फुजा आरिफ्राव बे जानाय लोंनाय बा रंजानाय बाजानाय, जौ जुवाजों सोलिनाय बे फुजा कमिटिफ्राव इनभल्भ जाफानानै गावसिनि जि गुबै थांखि, बे थांखिफोरनिफ्राय दोरोदनानै गाज्रि थांखियाव इनभल्भ जाफायो बा गावसोरखौनो नांजाबनानै दोनफायो। दा बेफोरो जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रा। समाजा बिदिजों दैदेनजानो हानाय नङा। जोंनि इयुनखौ नायनानै जोंनि समाजा जौगानांगौ, जोंनि इयुन जोलैफ्रा फारफ्रोम बिथिङाव दावगानांगौ। बे सार्थआव, बे थांखियाव जोङो जाहाथे जाय फरायसाफ्रा गावबा गावनि फरायनाय लिरनायखौ मावफुंनो गोनां बिबान दङ, बे मावफुंनो गोनां हाबाखौ नांगौ रोखोमै मावफुंलांनो हायो। समजों खारफानानै गावनि जि सोलोंथाइ लानायनि थांखि, बे थांखियाव जाहाथे मोजाङै जाफुंसार हैनो हायो। आरो बेवहाय जाहाथे जोङो बे फुजा मेलाफोरनि नामाव होनाय जौ जुवा बा गुबुन गुबुन समाज बेरेखा हाबायाव हाबानि जि समाज बेरेखा हाबानि जि गुबुंले आबहावा, बे आबहावायाव जाहाथे जोंनि फरायसाफ्रा गोजोम हाबफानानै जाहाथे गावनि गुबै थांखिनिफ्राय दोरोदफानांगौ जाया बा गाज्रि लामाजों हान्थिनायनि खाबुखौ मोना, बे नोजोरजों जोङो बे बिजनि हालामनि गुबुन गुबुन आफादफ्रा, जेरै जोंनाव दुलाराय बर' फरायसा आफाद दङ बिजनि दख'रानि, बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफाद दङ, बिजनि दख'रा बर' आइजो अनसाय आफाद दङ, बिजनि जिल्ला ट्राइबेल संघ दङ, बिजनि जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि गौथुम दङ आरो बेबायदिनो गुबुन गुबुन धोरोमारि आफाद, जेरै बिजनि ख्रिस्टान बापटिस्ट चार्च आफाद दङ, बेबायदिनो ब्रह्म धोरोमारि सुबुंफोर दङ आरो बेवहाय गुदि बाथौ
धोरोमनि आफाद दङ, बेबायदिनो बिबार बाथौनि आफाद दङ, बिदिनो सोरजिगिरि बाथौनि आफाद दङ, गुबुन गुबुन धोरोमारि आफादफोरा जोङो ज' जानानै जोङो माखासे साननि सिगां जोङो थांखि नाजावदों जे बिजनि हालामाव जे थांनाय बोसोरफोरनि बादि जोङो देग्लायबो बे फुजा मेलायाव समाज बेरेखा हाबा मावनायखौ जोङो होबथानांगोन आरो होबथानायनि सार्थआव गुबुन गुबुन फुजा कमिटिजों रायज्लायहैनांगोन आरो बेजों लोगोसे जोङो प्रसासनजों रायज्लायनानै बे हाबाफारिफोरखौ बोरै होबथानो हायो बेनि राहाखौ लानांगौ होननानै जों सानलायलायदों आरो साननानै जोङो बेबायदिनो फोसाव बिलाइ हगारदों, फ्लेक्स बेनार हगारनानै बा लिफलेट हगारनानै जोङो जोंनि थांखिफोरखौ फोसावदों।